लोगोफोर गुड मर्निं हरनि 12टा सम दिनै खोथाखौ बुंगोन एलसन बसुमतारी एलियास आरो बि अनसायलां बि अनसायलां बिथाङा जाहैबाय एनडिएफबि एसपेक्सना बि अनसायलांखौ डिसचार्ज होदोंमोन नाथाय दिनैनि बे सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो फेरेंगानि दैदेननाय सरकार आरो सावरायग्रानि सरकार बिथांमोना मा एलसन बसुमतारीखौ बिथांमोना लाबोनो हायाखै। देरहासार इस्लारि टीम 10-11 जनसोनि टीम जिहेतु टीम बेखौ उइदिन सर्ट पिरियड सप्ता खनसेनि गेजेराव नोंथांमोननि मेगन सिगाङाव लाबोनानै होफैगोन प्लास बावहाय आंबो दंफायो दै आंनिबो एसे मदद दं बारा बुरजा मदद गैया एकदम 1% 0.5% आङो मदद हेल्प होदों बिथांमोनखौ किन्तु दिनैनि दिनावहाय बिथां फेरेंगाया मा होनदोंमोन बिथांखौ डिसचार्ज होदोंमोन प्रेस मिटआव आं होगोन बेखिनि खोथाखौ आंहा कुइसन दं फेरेंगा सावरायग्रा बिथांमोननाव कुइसन दं दिनै बिथांमोनखौ डिसचार्ज होदोंमोनबा एलसन बसुमतारी बिथांखौ डिसचार्ज होदोंमोनबा नोंथाङा मोना दिनै डिसचार्ज होदोंबा एनडिएफबिनि फरमेसन मथे जितु केम्पनिफ्राय डिसचार्ज होदों बर्डारसिम मानो दोनफैयाखै बे मोनसे फार्स्ट कुइसन सेकेन्ड कुइसना जुदि बिथांखौ जुदि आफादनिफ्राय डिसचार्ज होदोंमोनबा नोंथांमोना जुदि एनडिएफबि एस फेक्सना जुदि बिथांखौ बर्डारसिम जुदि लाबोनो दोनफैनायनि डिसचार्ज होफैनायनि बर्डाराव इन्डियान बर्डाराव हगारनो हायाखैबा माने केपिटेल पानिशमेन्ट होआखै सेकेन्ड कुइसन थार्ड कुइसना नोंथांमोना ज' फैनो हाबाय बिथांखौ दिनै म्यानमाराव दङ होननानै मोनथिबाय नोंथांमोना मानो लाबोनो हायाखै थार्ड कुइसन बेनि फिनखौ आं इउटिउबावल' बुङाखै मेडियानि गेजेरावबो नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ कुइसन खालामगोन दिनै उइदिन सर्ट पिरियडनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनानै खोन्थागोन उइदिन सर्ट पिरियडनि गेजेराव आं नङा देरहासार इस्लारि टीम मिथिबाय 10-11 जननि टीमा मिडियानि गेजेराव प्रकाश खालामनानै होगोन फेरेंगा सावरायग्रा एलसन बसुमतारीखौ सावरायग्रा फेरेंगानो मैगं बिमा एलसन बसुमतारीनि बिमा बिफाया मैगं लायनानै हैदोंमोन मालाबा माबा मोनसे जानाय लोंनाय हैदोंमोन बेसोरा बिमा बिफाया सावरायग्रा फेरेंगा मोजां खोनासंनानै ला एलसन बसुमतारीनि बिमा बिफाया नोंनो मैगंबो हैदोंमोन किन्तु नोङो एलसन बसुमतारीखौ नोङो मा होनदों खोनासं एलसन बसुमतारीखौ नोङो आफादनिफ्राय डिसचार्ज होबाय बेखौ सिम्पोल रावाव नोङो गोरलै रावाव डिसचार्ज होबाय होननानै बुंदों हरनि एकथाब्लाबो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामगोन आं किन्तु थानो हायाखै आं देहाया आंहा गाज्रि थेवबो थानो हायियाव आङो बे भिडिअखौ भिडिअ खालामनाय बाध्यता जादों खारन बियो फेरेंगा आरो सावरायग्रानि हरनि दिनै दा खयथा जाखो 12टा 5 जाबाय थेवबो आं आपल'ड खालामदों थानो हायियाव उन्दुना थानो हायियाव खालामदों मिथिबाय फेरेंगा सावरायग्रा नों खोथाखौ मोजां सिरियास ला एलसन बसुमतारीखौ नोंथांमोना मा होननानै बुंदों सावरायग्राया होनदों बर्डार बारजासिम जुदि मोनोब्ला आं दायथ' लागोन
नोंथांनि मा दायथ' लायनो नोंथांमोना एक्सपेक्शना केम्पआव थाग्राफ्रा माबायदि जादों अफ्रिया मोनसे बाखि गैया नोंसोर केम्प मेनटेन खालामनो हायाखै गथ'फोरखौ मेनटेन खालामनो हायाखै ओंखायनो नोंसोरनि केम्पआव दावराव दावसि सोरबा सोरनिबा हिन्जावखौ सैलाया बिनि थाखाय नोंसोरनि केम्पआव एना एनि फेरेंगाया आलादा सावरायग्राया आलादा बेफोरबायदि जादों मिथिबाय केम्प मेनटेन खालामनो रोङाखै सावरायग्रा आरो फेरेंगा मिथिबाय खारन नैबे अफ्रिया केम्प मेनटेन खालामना फैदों दिनै फेरेंगायानो होन सावरायग्रा बिराद गिदिर गिदिर खोथा होनना बुङो बिराद लेक्सार गिदिर गिदिर होयो आं नोंसोरखौ मिडियानि गेजेराव कुइसन लाबोबावगोन 10-12टा कुइसन दं सावरायग्रा आरो फेरेंगा बे कुइसना उइदिन शर्ट पिरियड 7 डेजनि गेजेराव नोंसोर सानैनि गेजेराव कुइसन दं मिडिया ससियेल मिडिया नङा इउटिउब नङा प्रेस मिट खालामगोन आं उइदिन शर्ट पिरियड 7 डेज एलसन बसुमतारी लाइमुथिनि बर' हारिनि थाखाय बिसोरा बेसेबां सेक्रिफाइस खालामदों आफादा डिसचार्ज होदों आफादा डिसचार्ज होनानै दिनैहाय बिखौ म्यानमार बायदियाव गारबोदों हारसिं थादों सोरनिबा न'आव दाहोना मावना जादों बियो दिनै सुप्रिम सेक्रिफाइस फेरेंगा सावरायग्रा नोंसोर सुप्रिम सेक्रिफाइस खालामाखै दिनै बै गथ'आ बै दाहोना थाना फैनाय गथ'आ बै सासे गथ' नोंसोरखौ जाय एलसन बसुमतारी बि माबा अनसायलां बिथांखौ नोंथांमोना डिसचार्ज होदोंमोन मिथिबाय बै डिसचार्ज होनाय गथ'आ सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों नोंथांमोना गाद्दिनि लब मिथिबाय शेयारनि लब थाखा फैसानि भिखारि गलाम थाखा फैसानि फेरेंगा आरो सावरायग्रा नोंसोर गलाम थाखा फैसानि मिथिबाय बे एलसन बसुमतारी बायदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हायाखै दिनै बिथाङा नंगौ माबा मोनसे दायनि थाखाय आफादा डिसचार्ज होदों बिखौ नोंसोरबो जि एनडिएफबिनि रुल फरमेशन आर्मी फरमेशना डिसचार्ज होदों नाथाय किन्तु बिथाङा म्यानमारनिफ्राय हारसिंनो बै केम्प नोंसोर थानाय केम्पनिफ्राय आं बानायहैनाय NACN-K जों सावरायहैलायनाय आं सावरायहैदों आं हारसिंदे नङा रन्जन दैमारिनि दैदेननायाव एन दिन्थिग्रा बिथांजों आंजों बानायहैनाय केम्प बे केम्पआ गैयाब्लाबो नोंसोर जितु टाक्का केम्प म्यानमार टाक्कानिफ्राय थ्रुइलसिम 15 days to 20 days बिनि गेजेराव इन्डिया बर्डार मोनफैयो किन्तु बे मानसिखौ मानो नोंसोरो माबा अनसायलांखौ मानो नोंसोरो दोनफैनो हायाखै फार्स्ट कुइसन मानो दोनफैनो हायाखै जुदि बिथाङा जुदि गाज्रि मावथारदों माने केपिटेल होनो हायाखै मा दायनि थाखाय केपिटेल होनो हायाखै नोंसोरो बेखौ मानो बिसोरो दिनै अनसायलाङा दिनै म्यानमारावहाय म्यानमारनि मानसिफोरनि न'आव दाहोना मानो थाना फैनो गोनां जादों बुं आंनो फिननाय हो कमेन्ट हो नोंथांमोना रायजो राजाफोरा फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोना थाखानि लबि एक नाम्बाराव फैसानि लबि फेरेंगायाबो लबि फैसानि फेरेंगाया गाद्दिनि लबि सावरायग्रा गाद्दिनि लबि ओमफ्राय सानैबो दै बिथांमोना सानैबो गाद्दिनि फैसानि लबि जेबो गैया 2025 फेजेनगोन बिसोरखौ सिदाखा सावरायग्रा नोंखौ आङो नों आंनि लेडिंआव थानाय आंनि केम्पखौ आं जेला बांलादेशआव केम्प कमान्डार जायो अब्लाना नोङो गिटार दामग्रा आर्मी डेआवहाय आं स्पस्ट खोथाखौ बुंबाय आं नोंखौ बुंबावगोन जेला बि अनसायलाङा प्रेस मिटआव नुजागोन अब्लाना नोंनि स्पस्ट खोथा ओंखारगोन फेरेंगानि स्पस्ट खोथा ओंखारगोन बास RK लाइफ बिथांमोनखौबो आं हानायमानिखौ लिंहरनो नाजागोन आरो SM निउस आरो आर'नाइ रादाब बिथांमोन मोनथाम चेनेलखौ आङो
लिंहरनोखौ नाजागोन आंनि बै प्रेस मिटआवहाय आंनो बिथांमोन 3 चेनेलखौ आंनो नांगौ आं दिनैहाय आंनि इउटिउब चेनेलजों बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय थ' आं दिनै बारा गोलाव खोथा बुंला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।